Sama-sama ngene sini ya. Alah. नै 28 थारिख दिनै समबार बारायखौनो गुरु बाराय गुरु धोरोम होननानै नों आफानि सिगाङाव दिनै नै जोंहा हरिश खेरखातारि गथाया दिनै बिहामजो गोदान गोदान लाबोदों। दिनै हाबा आसारा जोबलांबाय। मानो होनोब्ला दिनै नों आफानि सिगाङावनो बैसुमतानि बिखा हान्थु खेरायनानै आरासा बिरासा बोर बांसा बिदों बोर बांसा होनांगोन आफा दहाय आफा बोराइ बाथौ। नों आफाया साखाथि फाखाथि नोंनि साखाथि फाखाथियाव दङसै दाबो आइ बिमा माइनाव बुरै जानानै आइ बिमा माइनाव बुरैखौबो बिदाय आदाय खालामनांगोन। आरो आफा खोलाहा दङसै आफा बोराइ बाथौ नोंनि सेरावनो दिनै बारायथा जानानै दङ, बारायथाखौबो नों आफायानो बुजाय आजाय खालामनानै होनांगोन। दहाय आफा दिनै नोंसिनि सिगाङाव दिनै रबल गथि आरो माइनाव गथिया दिनै नोंसोरखौनो बैसुमतानि बिखायाव हान्थु खेरायनानै बोर बांसा बिदों, बोर बांसाखौसो होनांगोन। दिनै रबल गथि आरो माइनाव गथिनि सायाव जाहाथे इनाय अनागारि खालामालासे नाङा थांगोन मैया थांगोन नोंसोरनो नों आफामोनानो बासायनांगोन। दहाय आफा बोराइ बाथौ नोंसोरनो बोर बांसाखौसो होनांगोन। दाबोलाय दङसै नै आफा बोराइ बाथौ दाबोलाय नोंसोरनि मुङैनो दिनै ओंखाम आरो ओंख्रि अनला ओंख्रि दाउ बेदर होनानै दिनै गोथार लाइजौ लाइनि सायाव दिनै गय जरा फाथै जरा होनानै दिनै जेनेबा बिदिनो फहरखौ होनानै दिनै नों आफामोननि आसन बहायनानै दिनै गोथार जुलि एबा दिनै हाथासुनि होनायनि थाखाय दिनै नै लाहार फाहार खालामनायाव नों आफामोनानो नायफिन हरनांगोन। जाहाथे माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा सिमाहा होनांगोन। दिनै रबल गुथि आरो माइनाव गुथिनि सायाव मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामोब्ला बहा भाब नांगोन होननानै बुंदोंमोनलाय आफा बोराइ बाथौ। न'खराव जाजानानै नों आफायानो बोर सारस्रिनांगोन, दिनै बोर बांसाखौसो होनांगोन होननानै बुंदोंमोन। नै दिनै रबल गुथिनि बिजि सति माइनाव गथिया दिनै न'मा न'आव हाबजेनगोन। बोरायानोथ' जायो बे बोराय होनबाय आरो ओरैनो बारा आखाइ हमबाय थानाङा होनदों। बास बास।